हेलो लोगोफोर नोंथांमोननि सेराव दिनै फिन बिदि इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना दिनै भिडिअ गोबां इम्पोर्टेन्ट टपिक माने जोंनि बर' हारियाव गोबां गोदान इउटिउबार्सफोर फैदों आंबो सासे बिसोरनि थाखाय बे भिडिअआ जोबोद गोनांथार बेहाय नोंथांमोना मा गोरोन्थि खालामब्ला नोंथांमोननि चेनेला मनेटाइजेशननि समाव प्रब्लेमाव फैगोन बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिनानै मोनगोन आरो जोंनि आसामा खायसे बिथिङाव बुहुमनि मादावनो देरसिन बेफोरखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोनगोन बांद्राय बुङालासिनो जों भिडिअखौ जागायनोसै फेक्ट नाम्बार 5 इउटिउबखौ 14 फेब्रुवारि 2005 मायथाइयाव पेपाला जाहैबाय जोंना मोनसे एप जायजों जों पेमेन्ट खालामनो हायो पेटिएमफोर बायदि मोनसे एप बेनि साथाम एमप्लयिसा बिसोरनि मुङा जाहैबाय सार हारिनी स्टेभेन सेन आरो जावेद कारिम बिसोर साथाम एमप्लयिसा बेखौ लोगो नांनानै दिहुनदोंमोन इउटिउबखौ बेनि उनाव 2006 मायथाइनि नभेम्बर दानाव बिसोरो बे इउटिउबखौ गुगोलनो सेल खालामदोंमोन माने गुगोला इउटिउबखौ बायनानै लादोंमोन बिसोरो इउटिउबखौ 12,367 करोड़ राङाव बायदोंमोन गुगोला फेक्ट नाम्बार 4 नोंथांमोना मिन्थिगौना वर्ल्ड लार्जेस्ट वेभिं माने बुहुमनि बयनिख्रुइबो गिदिरसिन सि दानाय जोंना सेन्टारा बबेयाव बे जाहैबाय जोंना सवालकुसि आसामनि नोंथांमोना मुंखौ खोनाखाबाय जानांगौ बे सवालकुसियाव दिहुनजानाय बे पाटनि मेख्ला सादोर आरो गामसाया बुहुमावनो मुंदांखा आरो जोंना बे सवालकुसि जायगाखौ मेनचेस्टार अफ आसाम होननाबो मिन्थिनाय जायो नोंथांमोना गोसोआव लाखि बे खोथाखौ मेनचेस्टारा जाहैबाय इंलेन्डनि मोनसे थावनि जाय दानाय लुनायाव जोबोद दोहोनि बेखौनो बिथा खालामनानै आसामनि सवालकुसिखौ मेनचेस्टार अफ आसाम होननानै मिन्थिनाय जायो फेक्ट नाम्बार 3 नोंथांमोना बे फट'खौ नायनानै बे गेमनि मुंखौ मिन्थिखाबाय जानांगौ बे जाहैबाय जोंना गल्फ गोबां जायगा नाङा होमबा बे खेलाखौ गेलेनायाव नोंथांमोना जुदि खेलाखौ फल' खालामफेरदोंब्ला आरो बे जोंना ब्रिटिशनि उनाव इन्डियाया सेकेन्डमोन जेराव जोंना गल्फनि बे गेलेग्रा प्लेग्राउन्डआ दंमोन जायखौ गल्फ कर्सेस होनना मिन्थिनाय जायो आरो इन्डियानि बबे जायगायाव दंमोन बेखौ नोंथांमोना मिन्थिब्ला शक जागोन बे जोंनि आसामाव दङमोन नाथाय दिनै आसामाव बेखौ जों खेलाखौ नुनानै मोननाय जाया जोंनि आसामनि बे टि गार्डेनफोरखौ बे ब्रिटिशनि समाव 1829आव बिसोरो गल्फनि प्लेग्राउन्ड बानायनानै दोनदोंमोन आरो बेहाय जोंना गल्फ गेलेनाय जायोमोन नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो बे बेल आइकनखौ थुनानै ला नोंथांमोननि सापर्टआ जोंनि थाखाय गोनांथार गोजोन्थों फेक्ट नाम्बार 2 नोंथांमोना आरो जों बयबो मिन्थिखागौ जानांगौ जोंना मोनसे गोदान इउटिउब चेनेलखौ ग्र' खालामनायाव बेसेबां खस्थ' आरो बे खस्थ'आवनो जोङो गोबां गोरोन्थि खालामफ्लाङो आरो मावफ्लाङो जायफोरा मनेटाइजेशननि समाव नोंथांमोननि चेनेलखौ मनेटाइज जानायनिफ्राय लाखिगोन आरो जानो हागौ नोंथांमोननि चेनेलाबो गोमालांगोन एथ' खस्थ' खालामनायनि उनाव मिन्थिनो गोनां खोथाया जाबाय जों मा गोरोन्थि खालामो जों खुलिबाय बड' टेक चेनेल जों बेहाय टेक्न'लजिनि साननैसो भिडिअ होबाय भिउस फैयासै जों मानसिफोरखौ एट्रेक्ट खालामनो जेनेबा मोनसे जोंना बेलेग हट टपिक सोलिगासिनो अब्ला बे टपिकखौ जों जोंनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय गोबां भिउस मोनबाय भिडिअस भाइरेल जाबाय चेनेलाव साबस्क्राइबार फैबाय नाथाय इउटिउबा जेब्ला रिभिउ खालामगोन बे हाइएस्ट भिउस मोननाय भिडिअखौसो नायगोन अब्ला नोंथांमोननि चेनेलाथ' सेस माने गैला बेनिखायनो नोंथांमोना इउटिउबाव फैदोंब्ला आं बायदिनो गोदानै नोंथांमोना कन्टेन्टखौ मोनसे सियर खालामनानै लाखा नोंथांमोना मा कन्टेन्टनि भिडिअ आपल'ड होगोन आरो बे भाइरेल जायाबाबो नोंथांमोना ट्राइ खालामबाय था बे कन्टेन्टजोंनो भिडिअखौ भाइरेल खालामनो आरो चेनेलखौ ग्र' खालामनो फेक्ट नाम्बार 1 ब्रह्मपुत्र दैमाया ग्लेसियार मुंनि बरफ हाजो थिखिनिनिफ्राय बोहैबोनानै अरुणाचल जानानै जोंनि आसामाव हाबफैयो आरो नोंथांमोना मिन्थिनो गोनां खोथाया जाहैबाय बे ब्रह्मपुत्र दैमाया इन्डियानिल' नङा एसियानि जोंनि एसिया हादोरमानि बयनिख्रुइबो गुवारसिन दैमा बेनि गुवारा 10 किल'मिटार गुवार आरो बुहुमनि बयनिख्रुइबो गिदिर गुवारसिन दैमाया जाहैबाय एमाजन रिभार बेनि गुवारा 40 किल'मिटार लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज शेयार खालामनानै हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आं नोंथांमोननि सेराव फिन भिडिअ लानानै फैगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर